Hello guys, welcome back to the channel. गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाखिनाय जाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो मोजां दङ। दासान्दि आंबो मोजाङैनो मोजां दङ। दायो आङो दादिमोननाव थांहांदो। एसे आगोलावसो आंखौ माने खान्थाल जानो लेंफैदो। खान्थाल जानो होननानै बुंबाय दंमोन आङो। ओंखायनो दादिया आंखौ खान्थाल जानो लेंफैदो। स' आङो दायो खान्थाल जानो थांनो ओंखारदो। बेनो गिबि देग्लाय बोसोराव खान्थाल जायैया। खान्थाला गोमोन ना गोथां आंबो मिथिया। थांग्रोनि माबायदि जायो। खान्थाला खिन्थु दादिमोननिया खान्थाला फिसा फिसा आरो खवाया ओरैबायदि माने गोदै आरोना। ओंखायनो आङो साननैसो आवगायनिफ्रायनो खान्थाल जानो होननानै दादिखौ बुंबाय दंमोन। स' दादिया फाइनेलि लेंफैबाय। बेयो आङो जानो थांगासिनो दङ। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। जानो लुगैना खिन्थु। दायो आं थांगासिनो दङ। टमि थांगोन फाय आङो सासे लोगो लाफाबावदो जोंहानि आदानि फिसाजो टमि फाय सासे लोगो मोनबावबाय टमि नै टमिजों दायो माव थांदो जोङो खान्थाल जानो थांदो ना खान्थाल जानो थांदो जोङो टमिखौ लाफाबाय आङो लोगोआव बिनि मुंखौ आङो टमि दोनदो बेनिफ्राय आंखौ उल्था टमा होननानै बुङो जोंहा नैबेयो आदानि फिसाजो आंखौ उल्था टमा होननानै गाबज्रियो मोनायाव जुदि गावसानि उनखैजा फैबाबो साइकेल सलायनाय बा बाइकजों फैबाबो आंखौ मा होनो ओइ टमा माव थांदोंमोन होननानै बुङो टमा दादि होननानै बुङोना बुङा टमा दादि बुङो है बामा आं नोंखौ अखायाव फाइनेलि जोङो मोनफैबाय नैजों फाइनेलि जोङो खान्थाल जानो मोनफैबाय खान्थाल mana ke? Mana? Kandal balik lagi. Finally जों मोनबाय नै खान्थाला गोमोनानो खिन्थु इयो नुनायाव फिसा जानांगौ खवाया मार दं दै बेयाव खान्थाला हरले लोगोफोर नायलांबाय थादो दसे उनाव जोङो रेडि बानायनोसै खान्थालखौ आखायाव नाङि बायदि जोङो गिबियावनो थाव गुबै फोनना लागोन नङाले खान्थाल जाबाथाय आथा नाङो जेरैबायदि हिन्जाव जबालाय आथा नाङो होनोना थिग बिदिनो खान्थाल जाबाथाय आथा नाङो ओंखायनो आथा नाङि बायदि जोङो मा आखायाव थाव गुबै फोनना लानि ना बेनि उनाव दायो जोङो हाफ्रुसिगोन खान्थालखौ मोजां ना बयालै दे मोजांखौ बख' दे बिथाङा जाबाय जोंनि फंबाय मृणाल खान्थालखौ आङो बुफ्रुनो बादो माने गेसावसो नामा रे गेसाव नङा मोजाङानो टमि जानो लुगैबाय ना जानाय न'नो मोनसे जानाय नाय मोनसे जाग्रो नांथारगोन दे मोजां जा आखाइ मोननै नांना मोनसेल' गां बिदि जा दे wah ini मोजां बया ओरै माबाग्राब्रा ओइजों ओइ माव गेसावनो बोरमा नायफैया मानो नै मोजां Dikunyah kok? Iku buku mau kemana kok? Hah? Udah hero. Mo장 dah. Mo장 buku mo장. जाग्रोनोसै जानो लुगैबाय बरिया Risita original nama Risita bawa nasi doang
Jadi gak jadi sini. Không vui ra. Boya Nemu sako. Hai, Jafi. Ya jiran này. Harus nang mas. Karena lapsak na. Diunung nih nana. Boya kan telah. Bion ra đấy, bion nữa. Bion ra đấy, bion lên này kìa, ra đấy, ra Ferrari. Oh my god. Gotoh nunggu nggak? Gotoh, kantalah, gotoh. Gotoh này mà thử kìa. Mesti benar-benar aja. Saya bisa jadi Stephen lagi nih. Jangan bisa nanti. Mau kerja ya? Jadi no. Mencari apa kita ke? Finally जोङो जाखांबाय भिडिअखौ नै खान्थालखौ जों जाखांबाय नैबे गोमोनखौ आरो दा गोथां एसे मोथिस्रांस्रोम होख्लायबावदों खिन्थु बारा गैया बायदि मोनदों बेयाव मोननै मोनथामसोल' गेसावसो दांलै malah modal. एसे जादों jauh sana orang di mana ini? Bego keset kalamang le. Deh niu, layo deh, layo. Tamam gede. Mikirin. Jauh mana sampai ini orang jadi. Hongse saya kulai di video hongse. Aku mesti lah bener. Tamam. Gua kira yo. Kristen gula bu. Hai naga sih, Bu. Kamera ne laga sih, Bu. Gula bu. Aku bener. Tommy apa? Đây. Miss Tommy. Ini abu nu menang ne? Abu nu ini ne? Masih ini? Abu nu. Mari abu. Abu nu ini. Ya ini. Nih kita. Kita. Nah abu deh. Ini. Jadi nih yon dari. Jendong. Dia kan kena. Jendong. Ayo sana. Jangan kok. Kamu kok. Jengkrak ya. Oh ini sih. Bisa sah masih. Ono muna kena? Dijaga dijaga. Bisa saya iki. Lo gosurannya adang. Yuk. Gila nih. Dong. Nih ono, kamu mesti lagi. Istase, arane istase. Zungnya gaya to mini. Gaya kuda. Bego hukar kan? Oh, bego hukar sana. Saya tendai mentam tu. Ini bu, meni mentam tu. Yo gila. Oh, deh. Nih matam ko deh. Masuk lu nanti jala. Kan